Bence bunu kamu çibai. Maka mini nama bu? Maka mini. Dulguri. Roro. Kenapa sih jibu kalama? Nung tangde. Nung cuma nama mana gusti sih nak bunuh biko. Oh, aku gusti nampung. Mana nukabai logoफोर माने जोंहा बर' फुजानि नामावनो ओरैबायदि बर' लाइमोनखौनो बुंनांगोन बर' लाइमोन सानै साथामसो माने हमजालायबाय आरोना दा आङो हरावनो भिडिअखौ बानायनाय जाबाय मानो होनोबा नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायनो इम्परटेन्ट गोबां लाइमोनफोरा दा बिदिनो जाबाय दोङो माने दुर्गा फुजानि नामाव बेरायनाय माबानाय एसे सेभ खालामना थाबानो जाबाय बेबायदि लासि सिं जानो नाङा हमजानाय माबानाय मानो होनोबा जोंहा बिमा बिफाबो थाङो नालाय दुर्गा फुजाफोराव बेनिफ्राय हमजानानै जुदि बिमा बिफाया डाइरेक्टलि मानसिनि सिगाङाव मोगा मोगि जानो गोनांबा गोबां लासि सिंबो जागोन बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुङो लोगोफोर सिस्टारमोन सेंग्राफोर गोसो थोलाय गासिबो गोसो थोलायखायो नाथाय बेलेग फाराग दङ आरोना लोगो हराव हमलायनाया बेलेग सिखावनि खामानि बायदि जायो बेनिखायनो सानाव लोगो हमलायनायखौ रावबो जेबो बुङा हराव लोगो हमलायनानै लामा जुथाफोराव जना थायोबा एसे गाज्रि सानो आरोना बेनिखायनो आं बुङो गासिबो बुजानाय मोजाङै बुजा नायबानो जाबाय जे नोंथांमोना जेबो गाज्रि खालामनाङा आरोना बेफोरनो Bence bunu kamu çibai. Maka mini nama bu? Maka mini. Dulguri. Roro. Kenapa sih jibu kalama? Nung tangde. Nung cuma nama mana gusti sih nak bunuh biko. Oh, aku gusti nampung nak kamu nak suka bujang bujang. Ombak itu sabsimen tangnya. Sing satam luka. Satam bilai. Satam bilai. Oh, apa satam kak? Ni suruh macam singale. Ah, bisa ada yang mau sih obir ya. Buang ni suruh buang ni mana macam ni pak? Sing makan santai. Hanjana ni nuh hendak, nuh hendak. मिया हर जानायखाय माने बांद्राय हर जानायखाय आं भिडिअखौ लाजोबनाय जायासैमोन दा जोबनायाव आङो ससे बुंनो सानो माने दुर्गा फुजायावथ' जाना थांबाय गासिबो मोजाङानो नोंसोरो माबायदि दुर्गा फुजायाव समखौ खेदायखौ बुंहरदो गासैनिबोसिम बेनिफ्राय मोजांबो गाज्रिबो सम फैयो गासैनाबो सोरनाबा बेफोरबायदिनो हमजानाय बुजानाय मोजां गाज्रिनि गेजेरावनो बेबायदिनो माबानांसिगोन दा नोंथांमोना नुदोंमोन क्लिपाव भिडिअखौ आङो मोखांखौ देखायासै ब्लार खालामना होनाय जाबाय मानो होनोबा जोंनि बर' सेंग्रा सिख्ला लाइमोनखायनो आङो ब्लार खालामना होनाय जाबाय देखायनाय जायासै दा बेयाव गोबाङा कमेन्ट खालामहरनो हागौ बे भिडिअखौ मानो होदों होननानै माने अलरेडि फेसबुकनि गेजेरजों भाइरेल जागासिनो दङ भिडिअआ माने हर गेजेराव आं बुंदोंमोन नालाय जि मानसिया गोसो थोलायनाय थाबाबो एबा कापोल्सआव थाबाबो माने एसे लिमिट दोङो बेरायनायनि गिदिंनायनि एसे लिमिट दोङो हर गेजेराव बेरायबा माबायदि जायो सानाव बेरायबा माबायदि जायो नोंथांमोना मिथिखायो हरनिखौ मानसिफोरा गाज्रि सानो दा मोजांबाबो माने नोंथाङा जेबो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नङा अब्लाबो बिदा बिनानाव हिसाबै नोंथाङा हर गेजेराव बेरायनो थांबाबो नोंखौ गुबुना माबा मोनसे सन्देस सानगोन आरोना माने गाज्रि लामाथिं सानखागोन हरनि बाथ्राया बेलेग जायो होननाया बेनो माने साननि बाथ्राया बेलेग जायो दा नोंथाङा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डबाबो सानाव बेरायबा आंनि सिस्टार जायो बिब' बा बिनानाव जायो होननानै थगायबाबो मानसिया नोंखौ नंगौ सानगोन नाथाय हराव नोङो बेरायनायखौ मानसिया रियेल सानो नोंनि सिस्टारानो जा नोंनि बिब' बिनानावानो जा नोङो बेखौ आंनि गार्लफ्रेन्ड नङा होनबाबो नोंखौ फोथायनो गोब्राब मोनो हर गेजेराव बेनिखायनो नोंसोरबायदि सिस्टारा माने दा बुंनो हालिया जोङो माबायदि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बिथांमोनखौ हमदों आरोना माने बेफोराव मा खालामदों मा मादों होननानै मोजांबाबो गाज्रिबाबो बिसोरखौ दा सन्देसा गाज्रिखौनो सानगोन मानो होनोबा हरनि बेरायनायखौ गोबां गाज्रि मोनो मानसिफोरा बेफोरबायदिनो गासिबो जाना थांनाय जाथाय नोंथांमोना मिथिखायो सासे मानसिखौ हर गेजेराव बेरायनायाव ओरैबायदि सिखाव होननानै बुदों आरोना माने बा सासे मानसिया आन्दायनानै जौ लोंनानै सेरेब लोंनानै सोरनिबा न'खराव आन्दायना थाहैनानै माने सेलाफोराव सालिफोर उन्दुना थाहैबा नैबेखौबो सिखाव होननानै ओरैबायदि बुनाय नुदों जोङो ससियेल मिडियानि गेजेराव आथिं आखाइ खानानै बुनायखौथ' नुवाखै माने आथिं आखाइ खानानै बेबायदिनो सोंनाय फिननाय साजा होदों आरोना दा बेनिखायनो बुङो लोगोफोर लिमिट दोङो गिदिंनायनि थाबायनायनि लिमिट दोङो मोनायाव गिदिंनाया माबायदि सेंग्राफोरखौथ'
रावबो बुंनो हाया देलाय हराव गिदिंनाय मोना गिदिंनाय सिख्लाफोरखौ एसे सन्देस खालामो माने मोना बेरायजाया गिदिंजाया बेबायदि मोनसे साननाय थायो आरोना बेनिखायनो सिख्लाफोरखौ बुङो मोना हौवा मानसिफोरजों बेरायनायफोरखौ एसे खम खालाम बिदा फंबायबाबो माने एसे बेलेग सानो नालाय मानसिफोरा बेनिखायनो नोंथांमोना एसे सोरां बारां जेरावबा थाङोबा फुजा खबा मेलायाव थाङोबा सोरां बारां थांनानै फैनाया मोजां आरोना गावनि बिमा बिफानि अनगा आरोना बिमा बिफा थांबाथ' आरो जेबो साना बेफोरो एसे गावनि गारजेन हिसाबै थाबा खाथिफोराव जेबो साना नाथाय सेंग्रा सिख्ला थाबा एसे बेलेग जायो सेंग्रा थाबा गावनि बिफंबाबो बिदाबाबो गुबुन सानलाङो आरोना मोजां मानसिखौबो गाज्रि सानगोन आरो गाज्रिखौबो मोजां सानगोन थिग बेबायदि जायो दा आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना मा कमेन्ट हरबानो जाबाय आरोना आङो जेबो बुंला गामिखौबो बुंला आरो बेफोर सिख्लाफोरनि जाथायनि बागै बुंला बे सिख्लानिल' नङा माने गोबां जाथाय बेबायदि जाबोगासिनो आङो बिसोरखौल' बुङाखै नोंसोरखौ बुंदो गोबां मानसिफोरखौ माने जानला मोनला बेफोरबायदि बेरायजाया हर गेजेर सान गेजेर बेफोरबायदि माबा जाया आरोना मानसिफोरनि साननाया गोबां बेलेग गुबुन हारिनि साननाय जोंनि बर' हारिनि साननाय गोबां फाराग दोङो गुबुन हारिया मा साननो मिथिया जोंनि बर' हारियाथ' एक्सन खालामखायो नोंथांमोनानो मिथिखायो अलरेडि दा बेनोसै आरोना अब्ला नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनगोन लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो भिडिअ लाबोनो टाइम मोनाखै बेनिखायनो मैया हर गेजेराव बानायदोंमोन आङो भिडिअखौ लाजोबथायासै आरोना माने फुजा नायनो थांबाय ओमफ्राय हर गेजेराव ससे बानायदोंमोन ओमफ्राय टाइम मोननायनि दोनथ'नाय जाबाय दा ससेखांनाय खिनियावनो लाखिनाय जाबाय अब्ला नेक्स्ट साबजेक्ट लोगो मोनसिगोन फैबाय थासिगोन एबार कन्टिनिउ जाबायबा एसे लोमजानाबो दोङोमोन आङो भिडिअखौ मोजां बानायनो हाथाराखै बेनिखायनो खानसे होबाय थानाय जादों आरोना अब्ला नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय